बेबायदि गोजोन बेलासि समाव बारिफोराव हाबोब्ला एसे मोजां नाङो दै रायजोफोर। आं एसे दा बारियाव दंफैयो नै। आं एसे बागान माने दिन्थिनो लालायबाय आरो बागान माने आं बागान खालामनो प्लेनिं खालामदों एसे। तो आं बेखौनो दिनैहाय दिन्थिगोन। माने माथो खालामबावनो आरोना। तो बेकार एकदम खामानि दामानि गैया जिहेतु एसे खेथिफोरावनो हाबनानै थानो सानबाय आरो। तो बायदिसिना मावनानै बेस्थ जानानै थायाब्ला माने एसे फख्राफोरखौबो बोरैबा जालांनाय बायदि मोनलायलाङो आरोना। दा जियानो हक बेखायनो खामानियाव एसे बेस्थ थायोब्ला एसे माने टाइम थांनाय बा दिन थांनायखौबो जोङो मिथिनो मोना ना। दा जियानो हक आङो बारियाव दंफैयो। बेबायदि बारियावहाय थायोब्ला बेबायदि गोजोन बेलासि समाव मोजां नाङो आरोना। दा जियानो हक आङो एसे दिन्थिलांनि तो मा आबाद आङो मावनो लादों आगे पिछे आं सिगाङावबो दिन्थिदों आरोना। दा जियानो हक टपिकआ बे नङामोन। फंनैसो सावरायगोन इउटिउबनि जितु पेमेन्ट। तो पेमेन्टआ माने रिलिज जानाय बायदियानो जाबाय आरोना। दा आङो आपडेट्सखौ होलांगोन। बिनि सिगां एसे आङो बागानखौहाय दिन्थिग्रोनो लादों आरोना। बागाना माने दासो गायहांनाय बा एसे ग्रोथ लाबोहांदों आरोना। तो एसे दिन्थिलांनि। बे बागाना गोदान नङा माने बेफोर आबादा माने गोदान नङा आरोना। तो फुरानायानो जाबाय। आङो माने एसे लेट गायनाय जाबाय आरोना। उनावसो एसे खबर मोननाय बायदि जाबाय। तो एसे दिन्थिलांनि नायलांबाय थादो। आङो केमेराखौ एसे उल्थायनानै दिन्थिगोन आरोना। आङो माने लोगोफोर नैबे दंफांखौ गायदों आरोना। तो बे दंफाङा मा नोंथांमोना मिथिखायो। तो माबायदि जागोन एसे कमेन्ट्स खालामहरदो। माने ग्रोथ लाहांबाय दै। आङो बिलाइखौ खानानैबो होगासिनो। माने गुदिनि बिलाइफोरखौ बेबायदि खायै होनांगौ आरोना। तो दंफांखौ नोंथांमोना मिथिखाबाय। मा आबाद बियो गोबांफ्रानो गायसावनाय नुनो मोनदों माथो ना। तो आंनाबो एसे माने लेटआनो जालायसिलांबाय आरोना। थेवबो आङो दिनै एसे दिन्थिनो लाबाय नै। बेबायदि माने बिलाइफोरखौ खायै होजोब्बाय आरोना। तो दिन्थिलांगासिनो। बेयावबो माने फांसे दङ नै। आङो माने दिन्थिजोबनो हानाय नङा। तो बिराद गोलाव जालाङो आरोना भिडिअआहाय। दा जियानो हक आं बेखौ एसे खानानै होबाय नै। आङो एसे जास्ट दिन्थिनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। बेबायदि माने गुदिनिखौ खानानै होनांगौ आरोना। बिथिंबो दङ बिराद हाग्रा गुदु जानानै दं माने। तो बेबायदि देरबोबाय आरो गुदिनिखौ बिलाइफोरखौ खायै होनांगौ आरो बिजौआव खेबस'नांगौ ना। तो नैबेथिं फांसे गिदिर दङ आं बेखौ एसे दिन्थिनो लादों। नै बेबायदि देरबोबाय आरो लेटुकु लाइक माने लेटुकु बायदि आरोना। बेखौबो बिलाइखौ खानानै होनांगौ गुदियाव माने। बेयाव माने फ्राय बारियाव दंजोबोआनो आरोना। तो नैबेथिंबो दङ नै। नैबेयावबो दङ आरोना नै। फांसे आं बेबायदिनो गुदियाव साफा खालामदों। माने बेवहाय एसे हासार होनांगौ आरो। बबेयाव दंहैयोमोन नोङो एथबां खस्थ' होनो साला माबायाव थैनानै थाहैयामोन नोंलाय। नोंखौ नागिरनानै दिल्ली मुम्बाइ कर्नाटक केरेला गाहा गिदिंबाय। तामिलनाडुनिफ्राय लानानै मुम्बाइसिम आपटु साला लोगोखौ नागिरना मोनाखैमोन आङो। लोगोफोर बिदिब्ला आङो बांद्राय माने भिडिअखौ गोलाव खालामबाय थानो सानाखै। एसे थाबैनो फोजोबगोन। तो मेन पइन्ट बा मेन टपिकआव हाबैदिनि। तो मेन टपिकआ जाहैबाय बेनोमोन माने इउटिउबनि जितु पेमेन्ट तो मोननाय बायदियानो जाबाय। आरो एसे लेटसो जाबाय आरोना भिडिअखौ लाबोनायावहाय। समखौनो मोना। बायदिसिना माबा माबि कन्टेन्ट होबाय थानायावनो ना थालांलायलाङो आरो। दा जियानो हक गोबांथार खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोननि अननाय आरो थुलुंगानाय होनायजों दिनै गरफा गरनैब्लाबो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ माने मोननो हादों आरोना। तो आंबो फोथायाखैमोन इउटिउबावहाय माबायदि फैसा मोननो हायो। माब्लाबाबो आं सानाखैमोन आरोना। तो आरो मिथियामोनबो। बेबायदिनो आङो 2016 सनावनो इउटिउबखौ खुलिदोंमोन फार्स्ट। किन्तु ओरैनो इन्टारेस्टिंआवसो खुलिदोंमोन आरोना। जेबो मिथिया। ओमफ्राय मोनसेल' भिडिअ आपल'ड होनानै दोन्दोंमोन आरो। बिनि उनावहाय आङो दाङाखै। तो बेबायदिनो गेप्स थानानै 2 बोसोरसो गेप्स थानायनि उनावसो आरोबाव बेबायदिनो फ्राय 3-4 बोसोरानो जालांदोंदां। 4 बोसोरसो थानायनि उनाव बिदि गेप्स जानानै आरोबाव भिडिअखौ माने स्टार्ट खालामबाय आरो। बेबायदिनो आंबो भिडिअस नुजेनदोंमोन। जेरावनाखि जोंहा मनज डेनि
जितु टेक चेनेल बे टेक चेनेलखौ आं बांसिनै फल' खालामोमोन आरो इन्टारेस्टिं मोनोमोन आरोना थ' बिनि भिडिअसखौ आङो बेबायदि नुनानैनो दिनैहाय एसे नाजानायनि गेजेरजों नैबे पर्यायसिम मोनफैनो हादों आरो थ' नोंथांमोना गोबांथार सापर्ट खालामबाय आरो आसा खालामदों फैबाय थानाय दिनावबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन जेन आंबो भिडिअसफोर बानायलांबाय थानो हायो आरो बेबायदिनो सोलोंलांनो गोनां गोबांथार दङ गोबां खामानिखौनो रोंजोबा ना थ' जियानो हक दा इउटिउबनि पेमेन्टआ माने फार्स्ट फैनाय बायदियानो जाहैबाय माने फ्राय फैसाया जोबनाय बायदियानो जालांबाय आरोना थ' लोगोफोर एसे सापर्ट खालामदो जेन फैबाय थानाय दिनफोराव बेबायदिनो भिडिअसफोर लाबोलांबाय थानो हायो आरोना थ' नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय मा होननानै आङो साबायखर बावहरबावनो दा रावानो गैया बेबायदिनो थ' सानदोंमोन जिर'निफ्राय मेहनत खालामनाया एथबां इजि नङा ना फार्स्ट जेब्ला इउटिउब चेनेलखौ चालु खालामदोंमोन मोनसेल' साबस्क्राइबार दंमोन बा जिर'सोमोन जिर'निफ्राय स्टार्ट खालामनांगौबा माबा मोनसे जिखुनु जोङो बिजनेस मावनो थाङोब्ला जोङो फार्स्टआव सानखायो बा हागोन ना इमान खस्थ' ना इमान खामानि इमान नाजानांगोन नाथाय जोङो सिङाव हाबनानै जुदि ध्यान होनानै जुदि जोङो मावोब्ला निस्सय मानसिया हायि जेबो गैया दिनै एर'प्लेनखौनो बानायनो हादोंबा ना बेफोरलाय आरो माथोसै गासैखौबो मानसिया हाजोबो ना दा जियानो हक जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम थ' फैबाय थानाय दिनावबो बेबायदिनो आसा खालामदों आरोना थ' फैसाया माने बेबायदिनो लगभग गंसे स्क्रिन टाच मबाइलनि दाम आरोना थ' बेबायदिनो बयबो मिथिखायो माबायदि पेमेन्ट फैयो फार्स्टआवहाय ना दा गोलाव खालामला रायजोफोर गोलावानो जाबाय भिडिअआ आरो नैबे बागानखौबो आं एसे दिन्थिबाय थ' बेवहाय एसे हासार होनो दङ बागानखौ खालामनायाव माबायदि जागोन थ' नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो आरोना मोजां जागोन ना गाज्रि जागोन थ' बे आबादा जाहैबाय जोङो बयबो मिथिनो मोनखायो कक'आ आबाद होननानै जोङो मिथिनो मोनो कक'आ बा चक्लेट आरोना थ' बेवहायबो एफा एनै बेनिफिट दङ गायनो हायोब्ला थ' बोरायोब्ला जानो नांगौ ना थ' जियानो हक आबादखौ मावनानै नायनि माबायदि जायो आङो सम सम बेबायदिनो ब्लग भिडिअसफोर लाबोगोन आरोना सम मोनोब्ला थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय